ट्रेन गाड़ी जाहे खुलुमबाय लोगोफोर सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय लोगोफोर दिनै जोंनि गामि माने 2 नम्बर बाटासिपुर फख्रिखौ साफा खालामनो नागिरदों आरो ना हगारसिगोन नैबिथिंजाय नाया बारलाङो नालाय दायो नैबेयावहाय नेट होनो नागिरबाय आरो ना जिङावहाय जाहाथे नाया नैबिसिनायाव बारलाङा बेनिफ्राय आदैया बिथिंजाय औवा दोगासिनो दं लोंनाया माने दिनै गजोबसिगोन आरो आदैना गगासिनो दं आरो ना लोंनाया समझ रहे हो सान्दुंआ बालाखौ गानो हायाखै नै नोगोद गुदुं जाखाबाय बालाया बे बालाखौबो रोगानानै खोनांगौ आरो ना सान्दुंआव दङ नैबे जोंहा बाटासिपुर रायजोफ्रा बे गलाफि मुंनि मोनसे फुख्रि दङ बेवहाय जोङो रायजोनि फ्रानो अनेक खस्थ' खालामनानै मावगासिनो दङ नाथाय जोङो खुनु सरकारनिफ्राय जों अनसुंथाइ मोनाखै रायजो राजा नोंथांमोन गलाफि आस्ते आस्ते ओमफ्राय दा लोगोफोर माने नैबे जालिखौहाय बै बे खुन्था थुनायावहाय होनो थाखाय दायो लांगासिनो दङ माने नाया जाहाथे ओरैजाय फुख्रियाव बारलाङैनि थाखाय नै आस्ते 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 लाहे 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 ट्रेन गाड़ी जाहे नै गारि थांगासिनो दं दायो गारि मोनसेखौ हेबखांबाय बेनिफ्राय आरो मोनसे हेबबावनांगौ दं आरो ना नैबे मोनसे आरो मोनसे हेबबावगोन नैबेखौ हेबखांबाय आरो मोनसे हेबबावगोन आरो बेबायदिनो हेबनानै ओरै साइडआव मोनसे ओरै साइडआव मोनसे होगोन मोननै साइडजोंबो होगोन ओमफ्राय गेजेरावहाय हा होसिगोन नै ओमफ्राय आंना न'वाला नै औवाला आंनि न'नि औवाला गावजोब्बाय गिरबय गिरि लासै लासै गोलैगोन नायथालबारि लाहे लाहे An hour later. माने लोगोफोर स्टाइला नै बेबायदि आरो ना नेटखौहाय नै बिथिंजाय मोनसे होबाय ओरै मोनसे होबाय गेजेरावहाय माने हाखौ होसिगोन आरो ना गेजेराव हाखौ होसिगोन गेजेराव हा होसिगोन नेटआ ओरैजाय मोनसे होबाय आरो ना नैबे फख्रिया रायजोनि जाहैबाय नै बियो ओइसानि जाहैबाय बेनिफ्राय दा माने नै बिथिंजाय मोनसे ओरै मोनसे होबाय नेटखौ दा बेवहाय ना हगारसिगोन जोङो गाबोन समफोर फख्रिखौ साफा खालामनानै आलि जासिगोन आलिया माने बायजोब्बायमोन दैया माने अभार गिदिर जानानै आलिया उसिबाय थायोमोन बेवहाय दैया माने अभार गिदिर जायो आरोना दैया उसिबाय थायो बे बुस्थुआसो बिराद बारायो नैबे बुस्थुआसो मेथ'खायाथ' बारा गैया दा नैबे बुस्थुआ आरोना नैबेखौ मा होनो एसे कमेन्ट खालामलाय लोगोफोर बेखौ मा होनो बिराद बारायो बियो सान्दुंआबो बिराद गोसा सान्दुं थिंथार सान्दुं गोसायावनो मावगासिनो दं आरोना जोंनिया बे मोनसेल' जायो आरोना रायजोनि खामानिया बे फख्रिखौल' साफा खालामनांगौ फख्रि आलिल' जावनांगौ आरोना जोंना रायजोनि खामानिया ज' ज'नो जों जाहैबाय बाटासिपुर 2 नम्बर बाटासिपुर गामिनि आरोना लोगोफोर बेनो लास्ट आरोना नैबे मोनसेयानो लास्ट जालिया बेयाव मोननै थांखाबाय नैबेनो लास्ट जाबाय 2 hours later. नेट होनाया जाबाय ओरैजायबो साइडनि नेट होनाया जाबाय दायो ओमफ्राय हा खोगासिनो दं आरोना नैबे गेजेरावहाय नै
हा रोगागासिनो दं दायो सान्दुंआबो ओरैबायदि गोसा देन्जारथारलै देन्जार सान्दुं गोसाथार एखे सान्दुं गोसाबा बिराद देन्जार मावो बेबायदि उफाय गैया सान्दुंआ गोसाथार जोंनि गामिनि रायजो राजा महिलाफोर ज'नो दायो ना मोनजागोन होननानै बिराद खस्थ' खालामदों दा माने ना हगारसिगोन नालाय फैगोन बोसोराव नाया बिराद गिदिर गिदिर जायो जोंनिया नैबे फुख्रिना एक्स गामब्रा बोसोनगिरि बियो नैबे देन्जार बिराद मावो बे खान्थालनो मा खालायगोन भिडिअ खालायबाय नामा हरनांगौब्रा रायजो मावदोंलै जोङो थांजोबसै सान्दुं गोसाथार होमबाबो धुम धाम मावगासिनो दं दायो बाला गोथां गोथां बेनो जाहैबाय जोंनि गामि 2 नम्बर बाटासिपुर ओमफ्राय सेंग्राफ्राबो जा हिंसा दङ माने लाथ'वाखै लागोन आरोना फसायोब्ला कमेन्ट खालामनो हागोन मालिका साथामबो हाबा जायाखै আমি নয়া কাম করু হে লাগাও আমি নয়া কাম করু হে ভালকে এনেকা কাম কৰিব লাগে ৰাইজৰ কাম হয় আমি এনেকা কাম কৰি আছো আৰু এনেকা সবে কিবা কৰিব লাগে আৰু ভালকে আৰু মাছ খাব লাগে लोगोफोर जोंना गामिनि नेहाथारिया माने मिस्टिनिफ्राय सिंग्रा जाहोबाय आरो खामानि मावनायाव मेंबाय नालाय दायो मिस्टि सिंग्रा मोनजाबाय आरो मिस्टि सिंग्रा नैबेखौ रोगाजोबनांगौ हाया दंबावोसो नै रोगाजोबनो हागोन हालाथाय बेखौ दायो माबा मिस्टिजों सिंग्राजों मोनजादों नेहाथारिनि आमोलाव गोथावनो जानानै लाबाय ओमफ्राय नै लड जाखाजोबनाय लांनांगौ रोगानांगौल' जोंना नै नेहाथारिनि आमोलाव मोनजाबाय आरोना मिस्टि बेनिफ्राय सिंग्रा पिटिस मोनजादों बेनो जोंनि गामिनि नेहाथारिया नोंखौ नोंसाना माबाया नायखायो ना जिनुआ आब' जिनुआ नै मादैया जादों मिस्टि सैमाया बिराद रायखस ओंखायनो नै मोखाङा होथेबाय बिराद रायखसबा बरिया जासिगोन लोगोफोर बे हाखौ खोखांजोबबानो ओमफ्राय हाया माने दायो गुगालांजोब्बाय नै जिं माने बस्ता होनाय जायाखै नालाय बरिया जासिगोन दा साइडआव जिङावहाय बिबार गायबावबाथाय बरिया नुसिगोन आरोना ससे दंबावो जोबथारसिगोन होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगआबो बेखिनियानोमोन सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि।